ओरैहाय बक्स गिदिरखौ लाबोबावबाय नै फुरा फिटिं खालामसिगोन आरोखि ने आदा औ दा ओरैबायदि मोसासिगोन आरो बैसागुनि ओरैहायथ' अलरेडि मोसागासिनो दंखायो ने लागाव अ बिबार बरिया जोंना नै बेवाया इन्टारेस्टार ने औ ओरैबायदि इन्टारेस्ट नांखादों दा दिनै दंफैयो आङो चिरां जिल्लानि खैलामैला बाजार साखाथियावनो थानाय सेन्ट्रेल पेरेन्ट बडिनि जेनेरेल सेक्रेटारि बिना गयारि मेडामनाव मानो होनना बुङोब्ला बियो माने बे ओनसोलनि गोबांथार माखासे इन्टेलेक्सुयेल नेताफोर एबा गोबां हारि माहारिफोरखौनो गावनावहाय बैसागु जानो थाखायहाय हांख्रायनाय जादों दा बे हिसाबैनो आंबो एसे जानो फैदों लोगोसे दंफैयो गोबांथार बे ओनसोलनि थागिबिफोर आं एसे नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एक्सप्लर खालामना देखायलांनोसै दा ओरैहाय थान्दा बायदिसिना होग्रोदों नै बिदि आरो ओमफ्राय ओरैबो दंफैयो गोबांथार मोजां दा खबर सबर फैबाय आरो ओमफ्राय बैथिंजाय संदों खावदों बेबो सफैलाबाय नै ने आब' औ दे ओमफ्राय आं एसे संनाय खावनायखौ देखायनि माबायदि लाहार फाहार खालामदों नोंथांमोननोहाय दा नै बिसोरनि थाखायहाय बोरमा खासि माने गावसोरनो बानायखाबाय बिसोरो गाव जब' होयो नालाय दायो बोरमा आरो এটা কি দাদা ছাগলী না ছাগলী খাসি কেনেকুৱা লাগিছে ভাল লাগিছে নিজে বনাইছে না দাদা নিজে বনাই দুই এটামান ক'ব কিবা ক'ব ইচ্ছা হৈছে তোৰ কিবা হ'ব নহয় খবৰটো ভালে ঠিকই আছে বাইদেউঘৰত আহিছোঁ আমাক মুছলিম যিবিলাক আছো এইবিলাকৰ কাৰণে খাচী দিছে আৰু যদি কোনোবাই যদি খাচী নাখায় এইটো লোকেল মুৰ্গীও দিছে আৰু আমি যে নিজে বনাই খাই আছো এইটো বহুত ভাল লাগিছে আমাৰ কাৰণে সব মানে এক্সট্ৰা আছে मानसि लाखादों संनायनि थाखाय नै बेवहाय ओंखाम संबाय ओमफ्राय बेबायदि आरोखि नै ओरैहाय जोंना लीना दं नै ओमफ्राय दैमु दं नै दैमु एक्ट्रिस ओरैहाय जोङो नै बिहामजो गोजा एसेथ' बेबो बिहामजो सिमा बेबो बिहामजो दैमालु औ दैमालु लायना दैमालु ओमफ्राय नै जोंना मैखुन मालिक दं बिदि आरो ओमफ्राय नै आंनिबो मेदामा दङ नै हिन्जावा दं आंनिबो बिदि आरोखि ओमफ्राय न'आ नैबेनो ओमफ्राय ओरैहाय फुरा बेबायदि स्टेज खालामखादों नै जानोहाय आङो सासे इउपिपिएलनि नेहाथारि जानानै आङो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिदों जे बे गोदान बोसोराव बयनिबो न'खराव जाहाथे मोजां मोनसे लाबोयो बे बारहावाया जाहाथे बयनिबो न'खराव गोजोन थासारिया सफैयो बेनि थाखाय आङो साफ्रोमनिसिमबो आङो आफा इसोरनाव आर'ज गाबबाय जाहाथे बे बुहुमनि साफ्रोम बैसागो फालिग्रा बा फालियै साफ्रोमबो बे जोंहा बर' हारिनि मोनसे फोरबो बर' जाथिनि बे बैसागो फोरबोखौ जोङो बैसागो हिसाबै मानियो असमियाफ्रा बिहु हिसाबै मानियो जोङो साफ्रोमबो सुबुङानो मानियो बेनि थाखाय दिनै आङो आंनि न'आवनो बैसागोखौ फालिनायजों लोगोसे जोंनि निसिमानि 10टा प्राइमारि आरो बिसिडिसि बिथांमोनखौ लेंहरदों आंनियाव ओंखाम खबसेबाबो जानो होननानै दा बिथांमोनखौ लेंहरदों बिथांमोनहा गाजा गोमजायैनो सफैबाय आं बयनिसिमबो हामबाय होदों गोजोननायखौ बयनिसिमबो जासिदों जे बिथांमोनहा आं लेंहरनाय लेखानो प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे मेम्बार बिथांमोन बिसिडिसिनि चेयारमेन भाइस चेयारमेन आरो लोगोसे बिथांनि मेम्बार बिथांमोन साफ्रोमबो नुजाफैदों आरो लोगोसे जाय बिथांमोनहा बिसिडिसि आरो प्राइमारिनिबो नङा नाथाय गामिनि थागिबिफोर बिथांमोनहाबो नुजाफैदों दिनै आंनि लेंनायाव आंखौ सनमान होनानै जानाय लोंनाया देरसिन नङा फोरबोआ मोनसे देरसिन होननानै बिथांमोनहा बे फोरबोखौ लोब्बा लानानै मानिनानै फैदों बेनि थाखाय बिथांमोनखौबो आङो हामबाय होदों दा जोङो बयखौबो बजबनानै लानांगोन गुबुन गुबुन हारि माहारि आंनियाव गोबां माइनरिटिफोरबो फैदों बेंगलिफोरबो फैदों जोबोद गोजोननाय मोन्दों आं गुबुन गुबुन हारि माहारिफ्राबो असमियाफोराबो फैदों
नेपालिफोर फैदों गरखा बिथांमोनाबो सफैजोबदों जोबोद गोजोननाय मोनदों आं साफ्रोमबो हारि माहारियानो फैदों जाय बिथांमोना BCDC आरो प्राइमारियाव मावो बिथांमोनाबो सफैदों आरो ब्लक लेभेलनि बिथांमोनाबो दंफैयो लिडारफोर बिथा आरो आफादगिरि नेहाथारि बिथांमोनहा एसे उनाव फैगोन होननानै मेसेज हरदों दा बिथांमोनहा सफैथ'वाखै आङो नैबे इउटुब चेनेलनि गेजेरजों साफ्रोमखौबो बैसागोनि हामलायनायथिखौ बावबाय आरो बयनिसिमबो खुलुमबाय जोंना नै बेवाया इन्टारेस्टार ने औ ओरैबायदि इन्टारेस्ट नांखादों दा नै ओरैहायबो ओमफ्राय नोंथ' जांख्रिथायनि थैसोमावहाय दं जाहैबाय मा रल लादों नुसिगोन बेखौबो जोंना बिनानावफ्राबो मावदों होना हो ओरैहाय दामग्राया देन्जारखानै बेवहाय स्टुडियामसो नै दामग्रा बानायदों जायाखैनो दाबो ब्लुटुथ होनबायथ' होदो लागाव लागाव आङो एसे पापर टाउन नागिरदोंमोन नाङा दा ओरैबो दङ नै बिनानावमोना ओरैहाय बोरमा हाथारबाय नै मानो होनना बुङोब्ला बिसोरो जब' होनानैसो जायो नालाय दा गावसोरनो मावदों आरो ओरैहाय बोरमा खासि गोगोम फुथारबाय नै मासे ओमफ्राय नै ओरैहाय हांसो फाराम ओमफ्राय नै बेयाव मा दंथाय अमा थागोन खोमा आं नायनि औ हांसो अमा ने ओमफ्राय नै बेयो हांसो जाहैबाय माने बिदि बेरा होनानै दोनबा मोजां जायो नङाब्ला खिलाबायोबो हांसोआ ओमफ्राय नैबे गोगोम गोगोम दैखर रिं बायदि नुनायाव ना दोनगोन जाहैबाय नै बेबायदि आरोखि आलदा आलदा ना दोननो हायो नै बेयावबो दै होथ'वाखै बेबायदि आरोखि नै मथा मथि दङ 7था ना 8था दं आरोखि बेबायदि नै लाइन लाइननो